गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनैनि बे खन्थाइ बिबार हान्जाखौ दैदेननाय मानगोनां दैदेनगिरिजों लोगोसे साफ्रोम मावथिफारिया लोगो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय। आंनि मुङा मुस्रि गेवलां बसुमतारी, डिस्ट्रिक्ट चिरां, गामि दुनाबारि। दिनैनि बे खन्थाइ बिबारनि खन्थाइ बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सानदों। खन्थाइनि मुङा जाबाय बेलासि बेलासि निजोमाव। जागायबाय। बेलासि बेलासि निजोमाव अन्थाइ खुबैनाय निरिबिलिया दाबो राव होयो उसुंनि लङा दैसायाव। नोंजों आंजों मोजां मोनज्लायनाय आरो फोथायलायनायनि नोंखौ गोसोखाङोब्ला जिउखौ गोदान गोदानसो मोनफिनो। मानोबा लांगोनायाव जेब्ला रायज्लायोमोन बेलासि बेलासि निजोमाव नोंखौ गोसोखाङोब्ला फुंबिलिनि निहोराव आगान नागिर नागिर गोबाव मेंरुना थानाय सोलेरफोराबो गोहो फैखाङो, जोबनो रोङै गोहो। जेन'बा नों आरो आंनि संसारानो बेनो। मिथिया बबेया सैथो बबेया नंखाय, मोखां फांथेनाय खानायनि मिनिस्लुनाया हर गेजेरनि सिमां, बेखौ जों सानैजोंल'सो मिथिगौ। नोंखौ गोसोखाङोब्ला अननाय मोजां मोननायनि रावफोरा दाबो नोंनि खाफालनि सिन्दुरफोरखौबो बावगारहोयो। आलासि दुमसि जाफैयोबोला लोगो हमफैनाय हमफैनाय मोनथारो आंखौनो। आं मोनो दाबोनो लांगोनायाव नोंखौ नेनाय बादिनो लाइमोन। गोजोन्थों। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दायो बे समाव आंबो खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय थियारि जादों। आं फुंखा मुसाहारि, गामि सिंगिमारि, जिल्ला क'क्राझार, लाइजामख' गुरुफिला। अब्ला दायो फै जोङो खन्थाइखौ फरायनानै खोनासंनि। खन्थाइनि मुं बिबारसे जिउ। मुलुगाव जिउ जोनोमा बहाथो जुगामि, जिउ साफ्रामबो साननैसोनिल' आलासि मिथिंगा बिखायाव, सिरिलांफिनगोन सानसे हरखाब बिबारसे जिउ। मिजिं सुजुयो सुबुं गोरबोआ जुगामियै मिथिंगानि हायनाजों उदाङै गेलेनानै जिउ बिसानाव रंजाबाय थानो। नाथाय सफैगोन जेब्ला हरखाब बिदायनि सान, गोथां सोलेरजों लोगोसे गोसो गोरबोनि बां मिजिंफ्राबो सेवलांफानांगोन। मोजोमसेबो गोजोननाय गैया मिथिंगा बिखायाव, सुखु दुखु हांमा हांसाया अरायबो जिउ जोनोमजों लोगोसेखा। उजियो थैलाङो मुलुगाव सुबुङा, गोरबोआव हांमा सुरहैयो बिबारसे जिउआ। जिउनि जिरायसालि बे संसारा जुगामि मोनब्ला मोदैनि थरथिं गलिनाय नङामोन। जिउनि अलखद समावबो मिनिस्लु महर बेरखांगौमोन। नाथाय बायफ्रुलांगोन सानसे गोमोरलांगोन। संसाराव सुबुं सोलेरनि आंगोसे अनज्लायनायनि गुमुरा सानसे जोबस्रांलांगोन। आनज्रायलांगोन सानसे मुलुग बिखानिफ्राय गासैखौबो नागारना नों आरो आंनि बिबारसे जिउ। एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि मानगोनां सामलायगिरि लोगोसेयैनो खन्थाइ बिबार हान्जानिनो गासै लोगो सोद्रोमा नोंथांमोननिसिम रंजालि बैसागो फोरबोनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आंनि मुङा सोरां बसुमतारी, जिल्ला चिरां बिजनी। दिनै खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंनि गुसेब सान्थौजों सुजुनाय दोंसे खन्थाइखौ
आंबो आवरायना बाहागो लानो सानदों। खन्थाइनि मुं मोजोमसे अननायनि आंखाल। मोजोमसे अननायनि आंखाल दिनै आंनि मोफ्लामसे जिउआव। हायाखिसै आं जथायनो दिनैसिमबो आंनि बायग्लिबां गोरबो। नाजासेयावबो गैया माथो रिंखांफैया मैनानि मिलौहाब देंखो आंनि जिउ बायराखियाव। आं मिथिगौ अनजालि, नोंनि गोरबोआव थैनि हांखोजों लिरना दोननाय मुङा आंनि नङामोन, नाथाय नोंनि रैदुब फाइलिनि मिलौदो खबामा आंखौ बेसेदि मुहि होदोंमोन। हास्थायनाय जिउ गाथोननि बै मिजिंफुरियाव थारैनो बेसेदि हालाय हाफाय आं दिनै नोंनि मोजोमसे अननायनि आंखालाव। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आदा बे समाव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङानो जाबाय गोरबोनि खौवौ। आंनि मुङा जाबाय मुस्रि बारसु बर', जिल्ला बाक्सा। जागायबाय। गोरबोनि खौवौ खोमा गुदियाव मिलौहाब मिलौहाब रिंफैदों। नुदोंमोन जेबोला दालायाव बास्लाय बास्लाय मेथाइ रोजाबनाय। सं दानदोंमोन आं गोबां सम बिफांनि गुदियाव जिरायनानै। नायखोमादोंमोन आं नोंनि गुबै मोखां गन्थं थाग्रा थं। थेवबो हमदांनो हायासै नोंनि सनानि मेगनखो। थेवबो बुजि मोनासै नोंनि मेथाइ रोजाबनायखो। जेबोला आं फैयो अबोला नों एरसोयो, जेबोला आं थाङो थांफायोल' नोंनि गारां। सानखोमायो आं सिरियै लासै हमदांनो। सानखोमायो आं सिरियै सोंनो सोंगाब सोंथि। सना नों सोरजों सानखो सनानि संसारखो? आं बावलांबाय हादोर नखर आरो गावखो। जागोन दा जोबथा जिउसिम जिउ नांजो। गोरबोनि खौवौ गारांजो फिनदो। खुलुमबाय।